लुगैबाय बासैना ओइ लाल साहा फै मादै इसोरनो र' আপুনি কি খাব এইজনী গাখীৰ চাহ খাব আপুনি লাল চাহ খাব साहा लोंग्राफ्रानो आलदा आलदा ओइबा मा लोङो बेना माबा माइरं रुन्दै जाम्बा गथ' हारसिङै हायनानै आन्दायगोन दा नै लोगोफोर एम्फौआ बेनो आरो एक्सुवेलि आं नागिर मोनमारबाय एम्फौखौ माबाया माइ अफायग्रा ना मा होनो नै बिदि बासथाब थायो आरो बेनो अरफायजोब्बाय आरो इसानि माइखौहाय हेलौ गाइस आं मनि बर' नोंथांमोनखौ आंनि मनि बर' फिसा चेनेलाव खनसे बरायबावनाय थाबाय गोबावनि उनाव दिनै भिडिअ बानायनो सानदों आरो आंना केमेरा सोलायलांबाय मबाइला गाज्रि जाना दं नालाय दाख्लैनो खोन्थाखादोंमोन आङो आंनि मबाइलखौहाय फाहामनायानो जायाखै आरो आं दा केमेरा खालामबाय थानाया आइनिजोंसो खालामदों आरो आइनि मबाइलखौहाय मोनब्लासो आङो भिडिअ बानायो आरो ओमफ्राय दिनै माइ हाहैनो नागिरदों आरो दादैमोननाव बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो सान्दुङा नै दा नांथारदों दादैमोना हाग्रोहैबाय ओमफ्राय दा बाजैमोन फैगोन बिसोरखौ नेगासिनो आरो आङो दा फैयाखै ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आं माइ हानोबो बारा रोङा आरो दा सोलोंगासिनो देग्लायसो हानो ओंखारजेनदों आङो न'आवथ' हानो गैखाया नालाय ओंखायनो बेलेगनावनो सोलोंदों आरो माइ हानो रोंखाथारा आखाइ गोलाव गस्ला लानोसै नङाबा खामथाबजोबगोन आं लोगोफोर आजिमोनखौ नेबाबो मोनला ओंखायनो थांग्रोनोसै आं आइखौ दोनहैनो होदों आरो ना हारसिंसो नालाय गोजानथार दुब्लि खर'आवसो ओंखायनो थांग्रोनोसै बिसोर दा फैबाय थागोन बोराय बुरै लोगोफोर दुब्लिया बेनो ओमफ्राय मानसिफोरखौ नुबोदाखै आं बबाव हादोंथाय माइयाबो गोजौथारना जा मोजां जाखादों आरो गोजौनो बे सान्दुङा मानसि गोसा जादों गाबज्रिना सोनावथिं हादों फार्स्टआवसो हादों खोनियाव नागिरगासिनो नै बैसो मोनहांबाय दारियोब्लायलायबायसो नै आयै जिंना नै इयो दै बानायावहाय गायसननायसोमोन बेखौ मैया हाबाय खोमा सानैजों खावख्लिब मोनजोबदों आरो माइया मोजां मोनाखै एफा गाबजिदों आङो मालासो जाबावबाय दानि गाबजिनाया नागिरना मोनाखैबा माइयानो एफा गोजौ नुहुराखैनो ओमफ्राय बे थफसिखौल' एसे नुहुरबाय नैयाव हादों जा गोजौखा बाख्रियानो गावजोबसिगोन इसाना एबार बाख्रि थेफाफाया गावजोबसिगोन एबार बिदाङानो नै जा गोलावखा बिदि माइ जाबा मा नांबावगौ दे बै नै बिसोर सानैया दासो फैदों सिखोन नेयै गैया
โหเด้नै साया दासो सफैदों बेबायदिसो जानांगौ दा अरिजिनेल सा दहायना गोसोम मोनामथारदोंमोन आरो नारजि दोलोनो नारजि दोलोनि बाहानियाव 1 घन्टा जिरायनो मोनबाय गोदान फुदुंनो होननानै बिस्कुटखौ दा जानो दोनो ना मायो जादो आं जाला है दा जाबाय जेबो गैया साहा गोजाबाबो जायो बेलासि लादु मोनजादों लादु हट गाइस ओंखाम जाफैबाय न'आवसो नै मावथि नालाय आखाइया बौबाय आरो दाइखौसो थिनहरनोसै आं माइ हानाय फैदों आङो सान्दुं गोसायाव आयौ इमान रुद होनलायनायसो जागोन बे इसा नै माइ हानायानो बैखै सासे बैखै माखासे लदा लदि मोनदोंनो माइयानो लदा लदि सान्दुं गोसायाव मोदायबायसो नुबाय नामा बैखैजाय सासे हादों ओमफ्राय नै ओइखैजाय साब्रै बेबायदि हादों आरो मा मोनदोंना मोनाखै नायहैनां सान्दुं गोसायाव माइ हाना बोरै मोनदों रायजोफोर मोजां मोनदोंना मोजां मोनदोंनो नै गरम मानसिफोराबो सेस गगा मोनजोबनाय गोजा सासेबो मोजां मानसि गैया बेयाव गगा मोननाय गोजा कर'ना फैफिनबाय गाइस कर'ना आया बुरखानायालाय माबासिगोन मा सोमोगैनो मारा नामा गुमा नागिरनि जाहा दे गाइस नै माइनि एम्फौ माबानिया जोंथिंबो फैमारदों नै माबा मारदों आरो माइनि एम्फौआ फैमारदों बिराद बस' गारदों आरो बैथिं सबबा बुरजाथार दङ नै लस खालामबाय एम्फौ अरनायखायनो गोथां हाबायनो आरो माने एसे बारा मोनथ'वाखैमोन आरो एसे नांबावगौमोन एम्फौआसो नस्थ' खालामसिगोन नालाय एम्फौआ बे गोसोमानोमोन नामा नायगौमोन आं
एम्फौखौ देखायगौमोन आं दा नुबाथाय आंनो खबर हर दे एम्फौखौ नायगौमोन आं ओंहाय टेक्स्ट खालामहैनांगोन एम्फौखौ मोनबा गाइस आंबो नोंथांमोननोबो देखायगोन आरो आं डाक्टारनाव टेक्स्ट खालामहैगोन आरो माबायदि एम्फौ बे माइ उफायग्रा मालाय गायनाय नै लोगोफोर एम्फौआ बेनो आरो एक्सुवेलि आं नागिर मोनमारबाय एम्फौखौ माबाया माइ उफायग्रा ना मा होनो नै बिदि बासथाब थायो आरो बेनो अरफायजोब्बाय आरो इसानि माइखौहाय नोंथांमोननो देखायनि रांखौ मोजांनो नै नायदो लोगोफोर एम्फौआ नै बेनो थार माइ उफायग्राया बेनो मानो उफायो नोङो नोंखौ बाथोन जानो बाथोन नै बेनो नुवाखै बिलाइफोरखौ माबायदि जादों ओमफ्राय बेनो माइखौबो अरफायसोगारो आरो लसनो मालाय एफा खस्थ' गायनायखौ डाक्टारनावसो लांनांगोन बेखौ बिजि थुनो रां बैसोनो देखायनि गथ'फोरा नुवाखैनो बेसेरा थांनोबो लामा गैयालै आथिङासो आलौजोब्बाय गसिगोनसो नै बेनो दा रायजोफोर नै दादै जाम्बा गथ'फोरा नुवाखैनो आं देखायफैदों नै माइसि मानबायदों फ्लेवनो नै गथ'फोर नायदो नै बेनोनो बेखौ दा आङो डाक्टारनाव लांसै मेडिकेलाव टेक्स्ट खालामहैनोसै आं बेखौ हो बेखौ डाक्टारनाव लांसै आं टेक्स्ट खालामनो मानो बिदि अरफायो मा बुस्थु मार बियो मानसिजों नोंथांमोना बेखौ मोजां नायना ला नोंथांमोनथिंबो थांनो हागौ गुमा फैसे गुमा याते আছে मासे पाइसे खुगात अरबाय खरिबि अरनायदोंमोन बे माइया नै बे बाजिखौनो थोरोबखायो हाग्राबो सानो ओमफ्राय अखा नायबाथाय फैसानि थाखाय आइया दिनै थांबा सिंखौ मोनफैथारगोन सानो जे गोजौ माइखा मा खालामना फानो